बुंबावबाय, मानो होनबा बे सिगांनि भिडिअखौ नुनानै बिसोरनि थैया गोदौसिगोन दा गोदौसिगोन। माने बेथ' हारसिङै सोलिनो हाया, बे गावनि खोथा बायदि बियो थांनो हाखाया नालाय, सोरनिबा साहारा मोनाबा, सोरनिबा खोथा मोनाबा बिनि लोगोफोरा बुंहरसिगोन आरो दा माने जाम्बा बेबायदि हिनजावजों बेबायदि बाथ्रा बुंजाबाय नों भिडिअआव, दामनांगौलै, जोसिनांगौलै, बुसिनांगौलै, नै बेबायदि फना बिनियाव थांसिगोन आरो दा मानो मोखां नायबाय थाखो बिदि। अब्ला बिनि थैया गोदौसिगोन मा दे होमबालाय रायजो लेंसै, समाज लेंसै। बेयाव नोंसिनि समाजा सोलिला। आं सम होदोंमोन, जेब्ला समनिफ्राय आं न'आव फैदोंमोन होमबाना नोंसोरखौ आखाइ खबजबनानै समाज गावबुरा नोंखौबो आखाइ खबजबनानै आं रिकुवेस्ट खालामदोंमोन, आंखौ बु, साजा हो, मा खालामो खालाम, आंखौ नोंसिनि गोसोबायदि आंखौ साजा हो, आंनि गोसोबायदि नङा, नोंसिनि गोसोबायदि आं नोंसिनो हगारना होदोंमोन, आंनि बिखुंखौ आं लामनानै होदोंमोन, बु, मा खालामो गोसो खालाम, सेन्देल माला गानहोयो ना खानाय थख्ला खालामो ना समाजाव गोसोबायदि जोग्लियो बुग्लियो बुग्लि, होमबाबो आंखौ खेबसे समाजजों रायज्लायनानै थाल्ला खालाम होननानै आं नोंसोरखौ रिकुवेस्ट खालामदों, गावबुराखौबो आं रिकुवेस्ट खालामदों। बे आफाजोंथ' आं रायज्लायदों, दा बे आफाजों रायज्लायनाया रेकर्ड दंजोबो, आं दाबो भिडिअ बानायनायनि सिगां रायज्लायदों, खोनासंनो हागोन। हेल'। हेल'। औ। हेल'। औ औ। आफा। औ। बिसोर जेबो रायलायमारासैना? माथो खोन्थायाखै। औ। जेबो। जाबाय दे, माथो खालामबावनो, रायलायाबा गावसोर जेबो खोन्थायासैबालाय। औ, खोन्थायाखै। आं भिडिअ बानायनो नागिरदों नालाय, ओंखायनो खेबसे नोंनाव फन हरस्राबावबाय आं, रायलायनानै दोनदों खोमा जिखुनु थारिखफोर डेटफोर रायलायनो होननानै साननानै नोंनाव सोंहरबावबाय आं। औ, खोन्थायाखै माथो जेबो। दा नोंसोरथ' बिनि खोथा मोनाबा जेबो खालामनो हाया जाहैबाय। औ, जों रायजोफ्राथ' गारजेनफोर नङाबाथ' औ। मारै खालामनो। जेबो नङा दे, माथो खालामबावनो। औ दे। दा आं भिडिअआव बुंना होनोसै, नोंसोरजों रायलायनाय मानायखौबो खोन्थानानै होनोसै आं, रिकुवेस्ट खालामदोंमोन आङो गामिनि मानसिखौबो होननानै। दे आफा होमबा। औ दे। दा बेबो रायजोआबो गामिनि गावबुरायाबो जेबो खालामनो हायानो हौवानि खोथा मोनाबा। होमबा बे भिडिअआनो आंनि थाखाय प्रुफ जानानै थागोन। नोंसिनि खामानि बायदि सोलिला बेयाव, नोंसोर दा बेयाव लेंहरबाबो आं बेयाव सैमा फाग्लि नङा, आं बेयाव दैखोलांनो। नोंसोर फैबाबो आंखौ लोगो मोनफैगोन ना लोंफैया बेखौ खुनु गोरोन्थि गैया। भिडिअखौ नुनानै नोंसोर गोदौनो नांला। आं टाइम होदोंमोन, जायनि थाखाय आं सिरि थादोंमोन, जायनि थाखाय आं दिनैसिम भिडिअआव फैयाखैमोन। नाथाय नोंसिनि गरमा बेयाव सोलिनाय नङा, दा गरमा बैयावनोमोन। सम होनायाव नोंसोर मावनांगौमोन, सम बारबाय, आंनिबो सम फैबाय। नोंसिनि बेबायदिजोंल' नोंसोर सोलिनो हाया, नोंसिनि दमजोंल' नोंसोर सोलिनो हाया। नोंथ' नोंनि निजा नों गाव गोसोबायदि नों मालाबाबो खामानि मावा, नों मालायनि गरम मालायनि खोथा मोनबा बिराद गोदोनिफ्रायनो मिथिखायोना आं नोंखौ, मालायनि खोथा मोनबा नोंहा एकदम देहाया बेसेबां गरम जायो। दा नोंखौ बुंहरगोन आरो, थुहरगोन आरो दा माखासेया, जाम्बा जाबाय नोङो, जेननानै थाबाय नोङो, मानानै थाबाय नोङो होननानै। आं रावखौबो फेजेनाखैबो, आं जा आंनि लाइफआव जाबोदों, जा आं मोनबोदों खस्थ', आं बुंदों, बुंबाय आङो, बेनि थाखाय आं न' नागारबाय। न' नागारनायनि थाखाय नोंसोर आंखौ समाजानो पाब्लिकफ्रानो आंखौ गाज्रि मोनबायबा मा साजा होनो हो होननानै आं बिखुं लामनानैबो होदोंमोन। आं गियाखै, आं फासयाखैबो, आं गाबाखैबो, आंखौ दाखालाम, आंखौ दाखालाम, आंखौ बे खेबसे दायनि थाखाय निमाहा हो होननानै आं खुलुमाखैबो। आंसो नोंसोरखौ खुलुमदों, आंखौ बु, आंखौ साजा हो होननानै। होमबाबो आं बेबायदि हौवाजों संसार जानो हाया, हाया। आं जेननानै थांखानाय, नागारखानाय आङो, आं हाया। आं अगालि मोननानै आं एकदम न' नागारखानाय, आं हाया, हाया आङो। सोरबा लोगो बिनि लोगो, सोरबा बिनि जाथि खुरमाया हायोबा बेजों था, बेजोंनो गोरोब, आं हाया। नोंसोर जाफाहै बेजों संसारखौ, आं हाला, आं हाला होननानै आं जेननानै आं ओंखारखाबाय। आरो आं उनजों नायफिनगोन होननानै आं मालाबाबो थाङाखै। आरो माखासे इउटुबारफोर बुंगासिनो एकदमबारे नाम खारिया आङो, एकदम सोरबा हौवानि थाखायनो बेफोरबायदिनि थाखायनो हिनजावा बिदिखायनो जौ लोङोमोननो आंना फिसाया। नों जोंनि गामियाव फैनानै मालाबा सुलुन लाफैफेरदों जारिमिना माबायदि, रसमाया माबायदि, नों मिथिफैफेरदों? संसारखौ सोर जादों? नों जाहरदों नामा? बेयाव गोजानाव थानानै दिल्ली बम्बाइ बेंगालर थानानै नों जाहरदों आंनि संसारखौ? बिदि बाथ्रा बुंफैनो सोर हौवायालाय सहायनो हागोननो दस्रा हौवाजों लेनदेन थाखानायखौ? आरे सोंनानै नाय, सोंनानै न'आव सोंहै, जारिमिनाव दासों, न'आव सोंहै, न'आव बिहाव बिखुनजोनियाव। दिनैसिम रसिमा जारिमिना सासे हौवानि थाखाय दुम दाखाल जायोमोन नामा सोंहै। आं बेखौ इसेबां गोलावबो बुंनो सानला बे भिडिअ'आवहाय। जा बुजियो बुजिग्राया बुजिखासिगोन, बुजियैखौ जर जबस्ति खालामनो दरखार गैया। मानो होनबा जाय बुजिया बुजिया थाथों, आं बेखौ बुजिहोनोबो दरखार गैया। आंसो जादों, आंसो खस्थ' मोनदों, आंसो मिथिदों, आं जादों, आं गोरोन्थि मावदों, आं भुल मावदों। आरो बे फटकनि सायाव रियेल फटकआ बे नुदोंना नुवाखै? रियेल फटकआ बे, ओमफ्राय बेखौ एडिट बानायबाय। सोरनि आखल जाखो बियो? सोरनि? नोंसोर मासिबां गाज्रिखौ नागिरो? माने रसिमानि दाबो गाज्रि भिडिअ, गाज्रि भाइराल फटक फैयासै नालाय नोंसोरो जमगासिनो माने, ओमफ्राय मोनथारासै नालाय एडिट बानायबाय। सिनायखायो नोंनि एडिटखौ, बबे आइ माबाजों बानायो, बबे एपसजों बानायो, सब सिनायो। एथ' मोजां फटकखौ नों बिदि लांदां फादां खालामफैबाय, लाजिनाय मोनाखै? आरो मा खर'आव मेलेम दंना गैया आंहा? हो, खर'आव मेलेम दंना गैया? बे लांदां फादाङाव खामसालियाव बिदि फटक नारलाबायनानै सोरनोबा शेयार खालामनो फाग्लि जादों नामा आङो? हो, सोलेरा नोंसिनि ना आंनि? आंनि सोलेरखौ बेयाव ऐलाम बाहायनो एलाराम बायदि मोनदों नामा? जाहा था मानसि नङा आङो, मिथिबाय? आंजों जाहा था मानसियाबो रायलायनो हाखाया। दिनैसिम ससियेल मिडियाआव ओंखारग्राबाबो जाहा था मानसिया आंजों कन्टेक्टआव थानो हाया। मानो? आं गुरै जानो हागौ, आं बयजोंबो मिलाय जानो हागौ, होमबाबो आंनाव मोनसे गियान दङ, मोनसे मानसिजों माबायदि सोलिनांगौ, माबायदि एंगेलजों सोरबायदि मानसिजों माबायदि सोलिनांगौ, आंनाव गियान दङ, मिथिबाय? बेबायदि दा खालाम। जुदि बेबायदि गाज्रि गाज्रि भिडिअ एडिट खालामनानै नोंसोर गावबा गावनि पेजाव आपल'ड होबाय थादोंना, बांसिन हिनजाव मानसिखौ नुदों दे, दाबो स्क्रिनशट खालामना होदों आं, नै बिदियाव नुलाबायदों आङो। बिसोरो गावसिनि फेसबुकखौ सामलायनानै दोनदों थाइसे थाइनै फैसा मोनगोन होननानै, नंगौना नङा? फुं बेलासि सानफ्रामबो फट' होयो, जानाय लोंनाय हो, नोंसिनि भिडिअ नोंसोर हो, नेचारेल माबा माबि दंफां लाइफां खेबनानै होयो ना मायो हो। नाथाय सोरबा हिनजावनि बिदि गाज्रि भिडिअ नंथारैखौ एडिट बानायनायखौ नोंसोर गावबा गावनि पेजाव होनानै गावबा गावनि पेजखौ गुबुंले दा खालाम। गोसो जायोबा आं नोंसोरखौ एक्सन लानो हायो। एक्सना मादै? नोंसिनि चेनेलखौ, नोंसिनि पेजखौ आं स्ट्राइक हरनो हायो। मानो होनबा आंनि निजा फटक, आंनि निजा फट'खौ नोंसोरो जानला मानला खालामदों, आं स्ट्राइक हरनो हायो। नाथाय आं हराखै, आं नोंसोरखौ रिकुवेस्ट खालामदों दाहो, जुदि नोंसोर नोंसिनि पेजजों फैसा जानो लुबैदोंबा। आरो जुदि नों बबे मोनसे पेजखौ स्ट्राइक होनो जों होबाय थागोन होननानै सानोबा बे नोंसिनि अहंखार, आंहा बेयाव बुंनांगौबो गैया। थेवबो आं बुंदों, मानियो मानिया बे नोंसिनि खोथा। मालाबाबो बिदि एडिट बानायनाय हिनजावानो हिनजावनि प्रब्लेमखौ बुजियै जानो नाङा। नोंमारगौ बाथ्रायाव दंमारो हिनजावानो हिनजावनि सुथुर होननाया। दिनै नुबाय बांसिन मानसियानो हिनजावानो रंजानाय लागासिनो फेसबुक स्टेटास स्ट'रिस दोनहै दोनहै। मा मोनखो? फैसा मोनबाय नामा? फैसा मोनबाय? आरो होनो नालाय हो, गांलाबाय हो, मानो स्टिकार स्टिकार होबाय थादों? एडिट बानायनायखौ मिथिनानै गिनानै होदों नामा? मेलेम थानांगौ मानसिनाव एसे। आंसो फाफि जानो हागौ, आंसो गाज्रि जानो हागौ, नोंसोरथ' गाज्रि नङाना, नोंसोरथ' अगियान नङाना, नोंसोरथ' गियान गोनां, नोंसोर मानो बिदि मावखो होमबा?